सालायनो नागिरदों जों नै सेरखौ हुगारजोब्बाय बे सेरखौ अखा हानानै लेथ्रा जादोंमोन आरोना जों हुगारजोब्बाय माने आलासि जिरायग्रा नैबे बिमल बाबुआ साहा रानगासिनो दङ ओमफ्राय नैबे भबानि माइनावआ गिलास रानदों दे ओइ मा सा लुग्राया आंखौ होनलायदो जाबाय जाबाय एफा बुंजासै नामा लांनो र' जोंना खामानिया नै थ' बुंलांबाय था दे दे ओइ नै जागासिनो दं ओरै फैलायदो ओरै गिदिंखादो नै जोंना बोग्राया खामानिया जोंना साख्रिया इखौसो मोनदो ना मानदेलाय सिस्रि गाननानै फैसा ओंखाम जाबाय बल सेमि एसे मोदोमखौ नायना हो आबै आबैयाव मा बेदर रानदो नै एसे मोजांखौ नायनानै हो एसे रेडि थानानै थाबानो जायो लाबानो जायो जाबाय रेडि जाबाय जागोन गासिबो जाजोबगोन दे जाखाङालासिनो माने नेफैखायोलायनो आलासिनो लकब खानोसै आं बेदर जाग्रानि बेदर जाग्रानि जोंदावलायदों माथो जोंदाव स्रि स्रि नुखादो दा लास लास जा नै बिथां मैथा बर'आ ओंखाम जागासिनो दङ जों गावस्रायाबो दङ ओमफ्राय माबा मिस्टार हालिम हातिम नै सिथा जाबाय सारालाय दस खामानि मावनानै नै जोंहानि आदा खोनादों होनदों गामियाव ना माबायावसो एक नम्बर जाम